दे जादो मोजां टिमा जेनबाय हाग्रा गुदु जाजोबबायमोन हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल लोगोफोर नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन होननानै नै दिनैहाय लोगोफोर जोंहा एसे न'आवहाय हाग्रा एवस्रां होदोंमोन नालाय बिसोरनो माने ओंखाम संनो नागिरदों आरो दिनै इसरा साथाम आरो दाख्लैनिफ्रायनो एवगासिनो आरो गोबाव जाबाय ओमफ्राय दिनै लास्ट डे आरो ओंखायनो दिनैहाय जोबनायाव ओंखाम जाहोनोसै होननानै दाउ बयलार लाना फैबाय आरो बाबायाहाय दा संगासिनो आरो लोगोफोर संनाय रेडि खालामबाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो भिडिअखौ दायो साहा फुदुंदों साहा होग्रोनोसै दाथ' फुं नालाय ओमफ्राय ओंखामखौथ' दा 1टा 2टा बिदियावसो जानाय जाखायो नालाय ओंखायनो सासेया सिंग्रा लायनो थांदों आरो सिंग्राजों साहा होनोसै सिंग्राखौ लाना फैखांबाथाय साहाखौ होग्रोनोसै आङो दायो फार्स्टआव फाजा आरिफोरखौ एवनानै लाग्रोनोसै ओमफ्राय दाहाय दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननो मा दिन्थिनो हायो बिदिबो नायलांबाय थादो भिडिअखौ सोलादो गोजौआवसो दोनदों सोलालाय देलाय खाबालाय बाया होनबानो दे सोला दे हनै बेबायदि फिसायाव होननानै आखायाव ला दा मिन्दो सोलादो दे सोलादो दावाय आखाइखौ माखौबा सोमदों माखौबा सोलादों मुलि लोङा खिसाया दुस्थ'आसे दे सोलादो दे सोलालाय देलाय बायदि मोनदों देलाय सोलालाय दे माबार सोला दे सोलादो लेस्रा भाजा एवनोसै मैथाजों ना गोरान बाथोन ओमफ्राय सबायजों नाथुर गोरान जागोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै साहा फुदुंग्रोबाय दायो खामानि मावग्राफोरनो गिदिरखौ जानो बायोहाय आंहाबो सिंग्राखौ जाना लागोनसै लोगोफोरनो आंनि आन्था मोनसे दंबावो प्लास्टिकआव आंहाबो जाना लागोनसै ओमफ्राय संबाय थानोसै लोगोफोर आंना सबाइ ओंख्रिया मोनबाय बेखौ रेजेक एक्सट्रा एवगोन ओमफ्राय बेखौ चिकेन ग्रेभि खालामगोन आरो आलुजों एवगोनसै बेखौ रेजेकखौ मोनबाय नै लोगोफोर रेजेक दा सस जाखाबाय गोथाव जाबाय साखिनो सानदों आं मैथाजों ना गोरान बाथोन बारिखौ लांदां एवजोब्बाय दाख्लैनिफ्रायनो एवदों आरो एवस्रांजोब्बाय आरो थिंबो ओरैबो गासिबो एवस्रांजोब्बाय ओमफ्राय नै बेखौबो जेवरा गोदान होबाय दिनै होबाय आरो बेखौ नै जोंना 10,000नि फैसा माबाया बिफाङा बेसेबा गिदिर देरबाय नैबे फांसे बे फार्स्ट गायनाय बे उनाव गायनाय बेसेबा गिदिर देरबाय लांदां खालामजोब्बाय थारुन बारिया थारुनानो हाग्रा मानफबजोबनानै मोजाङानो जायाखै सिगाङाव फार्स्टआव गायनाया मोजां जादोंमोन गयाबो हाग्रा दुफबनानै नस्थ' जाबायमोन
सिगाङाव नै बिजोंसोमोन जोंना इयो बाउन्डारिया होथेनाया ओरै पस्ट खुन्थिया लारि लारि गायनाया बेजों ओरैमोन आरो ओमफ्राय बेयाव होलासिनो एबार बै सेराव होबाय आरो इयावल' होबाय इयावल' होथेबाय आरो लोगोफोर आरो बेथ' ओरै दंखायो नालाय ओमफ्राय नै जों लामा बानायबाय नै हाबलांग्रा आराम साया साया बारनो हासिगोन आरो सिगां एखे बैथिंसो बारनांगौ मैगं बारियाव सान्दुं गोसा बिथिंसो बायदि गरम नै सान्दुं गोसा जोंहाजों खर'सो खारखोमनानै फैबाय आङो ओंख्रिफ्राथ' ओंखामफ्राथ' मोनखांजोब्बाय ओमफ्राय दा लास्टआव चिकेन ग्रेभि दंबावोना बेखौ हासबेन्डआ संगासिनो आरो आं माखासे रेडि खालामना होबोबाय सामब्राम आरिफोरखौ दा संगासिनो इयो नायनोसैथ' दे बेदरा नै लोगोफोर बेयाव ओंखाम मोनखांबाय ओमफ्राय मैथा बाथोन सबायजों नाथुर गोरान दहायनो संखाबाय आङो ओमफ्राय बेयावहाय लेस्रा पटल भाजा नै बेयावहाय खोमसि बे जाहैबाय रेजेकजों आलु जानोसो लुगैबाय आं मासे गरम आयौ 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 मासे गरम बोथोरा दासो दुगैखांदों आं होमबाबो जि गरम मोनफिनबावबाय आयौ 100 डिग्रिसआवसो थांबाय होनदां गोदौलायनाय माइदि जाखो फा दे जाद' मोजां फैबा जेनबाय बिदिब्ला जाबाय नै Kau